हाबनो हालै बेफोरावहाय गोदाव सोराव जागोन नङाबा उनावहाय ओमफ्राय एसे खोनादों आरोखि बोसोरसेल' थासिगोन बायदि ट्रेडिं इथाराप ट्रेडिं YBY ट्रेडिं सोरांब्लानो अखा नायब्लानो बे बर्तमान मास मोननैसो कन्टिनिउ माने ट्रेडिंनि सायाव YBY आरो इथारापनि सायाव गोबां दावराव दावसि खोनानो मोनगासिनो दं दा बबेया बेसेबांसिम सैथो नैबेनि थाखाय जोङो मिथिनानै लानाया मोजां स' खुलुमबाय गिबियावनो रायजो राजा नोंथांमोन नोंथांमोननि अननायखौ लानानै आं दिनैसिम दङ आरो नोंथांमोनाबो आसा खालामदों इसोरनि उनाव जोबोर मोजाङै दं आरो आंबो नोंथांमोननि अननायावनो बा इसोरनि उनाव जोबोर मोजाङै दं दिनै आङो सावरायनो थाखाय नोंथांमोनजों नुजाफैदों जास्ट ट्रेडिंनि सायाव ट्रेडिं YBY ट्रेडिं आरो इथाराप ट्रेडिं नङा होमबा नोंथांमोनाथ' साननैसो सिगां खोनानो मोन्दोंमोन YBY ट्रेडिं आरो दासिमबो खोनागासिनो दङ आरो बेजों लोगोसे इथाराप ट्रेडिं खोनागासिनो दङ नङा होमबा नैबे जाबाय इथाराप आरो नैबे जाबाय YBY दा बे मोननैनि गेजेराव बबेया सैथोसिन नोंथांमोना निस्सय मिथिनो लुगैयो नङा होमबा आरो बे YBY बेसेबांसिम जोरनानै थागोन आरो बेनि ट्रेडिं खालामनाया जों बेसेबांसिम आर्निं खालामबाय थानो हागोन आरो खै बोसोरसिम दंबावो आरो खै बोसोरमोन नोंथांमोना निस्सय मिथिनो लुगैनानै दं नङा होमबा किसुमाना गोबां आंखौबो इनभाइट खालामगासिनो दङ नोंथां बा बन्धु नैबे YBY आव जयनिं जादो ट्रेडिं खालामदो गोबां सुबुंफ्रानो आर्निं खालामगासिनो दं क'क्राझार गहपुरनि रायजो राजा बिथांमोना गोबाङैनो ट्रेडिं खालामनानै फैसा आर्निं खालामनानै खामायगासिनो दङ होननानै बुंदों गोबाङानो बिदिनो गारि मथरबो बायबाय एबा गोबाङानो बायनो थांगासिनो दङ होननानै आङो खोनानो मोन्दों एबा आंखौ कन्टेक्टनि गेजेरजों इनभाइट खालामगासिनो दङ जे बे ट्रेडिंआव जयनिं जानो थाखाय दा नोंथांमोननो आङो सिगाङाव जिथुनाखि कल रेकर्डिं मोन्दों नङा होमबा बेनि सोमोन्दै नोंथांमोन आं डिटेल्सै खोनासंहोजोबगोन सासे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सासे गथ' अर्थात फंबाय जायो आङो सोमोन्दोआव बे फंबायजों आं दिनै फुल माने कल रेकर्डिंनि गेजेरजों सावरायदों बिथाङा खेबबेसे रां दिरुननो हाखो आरो खै मास जाखो बे ट्रेडिंआव खामानि मावनाया अर्थात ट्रेडिं खालामबाय थानाया दा नोंथांमोननो आङो बेखौनो दिनै फुल डिटेल्सलि कल रेकर्डिंखौ खोनासंहोनानै लाना फैदों जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदि ट्रेडिंनिफ्राय बेसेबांसिम रां आरजिनो हागोन आरो दा बर्थमान जयनिं जाफुबाय थानायफ्रा बेसेबां गोबावसिम थाबावनो हागोन नोंथांमोना बेखौ जोबजासिम नायोब्ला निस्सय बुजि मोनगोन आरो फारसेनिफ्राय फारि फारि इम्परटेन्ट सानना लानानै खोनासङोबा नोंथांमोना निस्सय बुजिनो मोनो नाथाय आं बिनि सिगां फंनैसो खोथा बुंनो सानो ट्रेडिं होननाय ओंथियानो माने मोनसे समाव हठात करै गोमालाङो जेरै मोनसे समाव जोंहा दंमोन मोनसे बेंक इन्सुरेन्स गोबां मानसिफ्रानो खुलिलाबायदोंमोन नङा होमबा बेफोरबायदिनो GTFsनि फुल फर्मआ मामोन बेयाव गोबां मानसिफ्रा थाखा फैसा जमा खालामना दोनदोंमोन गल्डेन ट्रास्ट फाइनान्सियेल सार्भिस नङा होमबा गोबां GTFsआव फाइनान्सियेल खुलि गोबां दोनदोंमोन नाथाय बे फाइनान्सियेल GTFs बेंकआनो मोनसे बे बेंक इन्सुरेन्समोन मोनसे बे माने हठात करे अकस्मात थैनानै थांदों बे समावबो आंखौ गोबां जर खालामदोंमोन जे जयनिं जानो थाखाय एबा बेफोरबायदि GTFsनि खामानि मावनो थाखाय नाथाय आङो खोब गावखौनो साबधान लानानै माने थानायनि उनाव बोसोरसेनि उनावनो बे खामानिया थैनानै थांदों दिनै आं बेखौबो सानो जे बे ट्रेडिं होननाय ओंथियानो जाहैबाय जोंहा थैलांखायो थारैनो दै बेखायनो आं आसा खालामो जोंनि बर' रायजो राजाफोर एसे हुसियार जा ट्रेडिंखौ गेले नोंथांमोना खिन्थु समा बेसेबांसिम दंबावो नैखौ खेल ला 5 बोसोरनि थाखाय हरदोंब्ला नोंथांमोना 2 बोसोरखौ गेलेनो हागोन अर्थात 3 बोसोरखौ गेलेनो हागोन बिनि उनाव नोंथांमोना बेयाव बांद्राय थाखा इनभेस्ट खालामनानै दादोन आरो हागौब्ला नोंथांमोना मासै मास बा सप्ताहै सप्ता दिरुननायनि बेबस्थाखौ लाखा जा आर्निं जादों जा इनकाम मोनदों नोंथांमोना थाब बे थाखाखौ गावबा गाव बेंकआव उइद्र खालामनानै लाखानाया मोजां होननानैसो आं सानो मानो होनना बुङोब्ला दुखु दामोन रायजो राजाफोर आं मोजांनि थाखाय बुंदों मानोना किसुमान खामानियाव जोंबो गाब्रबोनाय मानसि नालाय बेखायनो जाहाथे नोंथांमोना इयुनाव दा गाब्रबथों जों बिनि थाखाय सांग्रांथि होदों दा नोंथांमोना दुखु मोननो नाङा आरो दुखु मोनोब्ला बे नोंथांमोननि सायाव बिराद गिदिर गोरोन्थि जानो हागौ सानसे समाव उमुखा बुंदोंमोन तुमुखाया बुंदोंमोन बेफोरबायदि होननानै दा बेखायनो आं सानो नोंथांमोना जिथु ट्रेडिंखौ गेलेनायनि गेजेरजों आं दहायनो बुंबाय नोंथांमोना जाहाथे बे YB आरो नैबे इथारापखौ नोंथांमोना इथारापआथ' अलरेडि थैनानै थांबाय होननानै जोङो मिथिनानै दंखायो नाथाय फर एग्जाम्पल आं मोनसे बाथ्रा बुङो इथारापआव आंबो खुद 3600 थाखा अर्थात 3600 आंबो थैबाय मिथिबायना बेखायनो आं दिनै सौग्रावनायखायनो नोंथांमोनखौ जाहाथे दा सौग्रावथों होननानै आङो नोंथांमोनखौ माने सांग्रांथि होदों जाहाथे नैबे YBYआबो मालाबा अकस्मातनो बेफोरबायदि थैनानै थांगोन नामा नैबेनि सायाव आंहा कनफिउस दङ एबा गिनाय दङ बेखायनो जाहाथे रायजो राजाफ्रा सोरबाफोर लाख थाखा बा हाजार थाखा इनभेस्ट खालामदों नङा नोंथांमोना दानिफ्रायनो बै रांखौ खमायबोनो नाजादो मानोना बारा गोबाव सम गैलिया होननानैसो आं बेखौ आंनि मोनदांथिजों हमदांनो हादों आरोखि मिथिबायना आंनि थौले मेलेमजों बेखायनो आं आसा खालामो जाहाथे रावबो बेफोरबायदि थाखा फैसा दैयाव दा गोजावथों नङा होमबा नांगौ जायो जोङो बेंकआवनो बेंकआव दोनबाबो जोंहा थाइसे थाइनै एरगोन लासैसो खिन्थु बेंकनि खामानिया नाथाय ट्रेडिंआ अकस्मातलि सोरखौबा जौगाहोयोबो सोरखौबा
बुथारनानैबो गालाङो बेखायनो हुसियार जा नोंथांमोन सिगाङाव होनाय कल रेकर्डिंखौ नोंथांमोना आं डिटेल्सलि खोनासंहरजोबनोसै नोंथांमोना मा बुजिनानै लायो जोबथारनायाव कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो। बबाव दं? नै न'आवनो दं आदा। न'आव? औ औ। आदसा आं नोंनाव मोनसे खोथा सोंनोमोन। औ मा आदा? वाइ ट्रेडिंआ सोलिगासिनो दंना? औ सोलिगासिनो दंमोन दंनायालाय। सोलिगासिनो? औ दिनै दा मोनायाव नायनि सोलिदोंना सोलियाखै दाहायसो थाल मोनो सोलियाखैबा। आदसा ओमफ्राय नों जे दाख्लै बुंदोंमोन जे खननै ना खनथाम जाबाय नों होनना बुंनाया फैसा दिरुननो हायिया। हा? फैसाखौ दिरुननो हायाखै होनना बुंदोंमोन ना नों? औ खनसेखौ हायाखैमोन दा ओमफ्राय बेंकआवबो चेक खालामनो मोनाखै आं। आदसा। बेखौहाय बेंकआव चेक खालामनो मोनाखै बेंकआ सारभार डाउन जादोंनो। बेंकआ? औ ओमफ्राय चेक खालामनो मोनाखै आरोखि। बे 72 हर्सनि गेजेराव हाबगोन होननानै बुंदोंमोन आरोना ओमफ्राय जुदि हाबाब्लाना ओमफ्राय आंनि एकाउन्ट नाम्बारखौ बिदों आरोना। आदसा होमबा जुदि हाबाखैबा आरो एकाउन्ट नाम्बार माब्ला स्लिप नाम्बारखौ। माब्ला दिरुनामोन नों? दिरुननाया एसे गोबावसै। 72 हावार्स दासिमबो जायाखै? जाबाय बारबाय दा ओमफ्राय दाखालि चेक खालामनो नागिरदोंमोन आङो सानसे बारा जाबावबायसो दिनै। ओरैनो बेसे बेबायदि गोबाव खनबेसे जाखो बिदि हाबै जानाय नोंना? आंना खननैल' जादों खनसेल' जादों। खनसेल'? औ सेकेण्ड टाइम बख'नायमोन आरो नैबेयो। आदसा आदसा। फार्स्ट टाइमाव डाइरेक्ट 20,000 बख'बाय। उम। ओमफ्राय सेकेण्ड टाइमाव दस बख'दोंमोन आरो दा बे दसआहाय माने पेन्दिं जानानै थादों आरो। आदसा ओमफ्राय नोङो नोंनि आन्दाराव सोरखौबाफोर सोबाय नामा? औ सोबाय आदा। साबेसेसो सोखो? आं न'नि मानसिखौनो साब्रै सोदों। न'निखौनो ने उम ओमफ्राय बैसोरो दिरुनबायना दिरुनाखै? दिरुनथ'वाखै बेसोर दाबो जाथ'वाखै आरोखि। आदसा आदसा ओमफ्राय बे वाइ आ माबाफोर गभमेन्ट लाइसेन्सफोर गोनां नामा बेखौ मिथिदों ना मिथियाखै? बियो लाइसेन्स दं होननाय बादि जादों आरोना बे इण्डिया गभर्नमेन्टनि थाखाय बियो मोनसे 20% टेक्स होयो आरोना बेयो माबानिफ्राय फैनाय मा होनोमोनलाय बेखौ बोरैबा होनोमोनलै उम। दस्रा हादोर आउट कान्ट्रिनिफ्राय फैनाय आरोना बियो इण्डिया आदसा गभारमेन्टनो 20% टेक्स होयो आरो बिसोरो उम बिदि दा ओमफ्राय माखासे इयार्स थांखाबाय दा ओमफ्राय 2 इयार्स ना बेसांबाल' दंसै। आदसा 2 बोसोरल'सै? औ बिदिल'सैसो आरोखि बारा गोबाव थांनाय नंला बेनि माखौ 5 बोसोर होननानै बुंदोंमोन आरोना 3 बोसोर थांखाबाय खोमा बिदि अ होनदों अ आरो। आदसा बेखौ ओमफ्राय मायाव नायनानै मिथिखो? बेफोरखौ बै सासे माबा दङ आरोखि गावसोरनि ग्रुपनि लिडार बर'आनो लिडार दं सासे। आतसा। बर'आनो हाबनाय आरोखि लिडार बर'नि बेनो देरसिन आरोखि फार्स्ट टाइम हाबनाय आरो। औ औ बेनो मिथिखागौ आरो उम बिसोरो दिल्लीयावहाय माने दिल्ली माने गुवाहाटियाव माने मिटिं सेमिनार जबाय थायो आरो। आतसा आतसा। आदसा ओमफ्राय बेनि नाम्बारबो दंमोन आंनावहाय आं ग्रुपावसो दङ बे वाइ नि ग्रुपाव थायो आरो बे नाम्बारा बेनिया। बर' आरोखि मेडेल दंजोबो प्राइज दंलाजोबो आरोना बिसोरो उम ओमफ्राय सानदेआवहाय बिसोर पारसेन्ट दानो बिराद बुरजा दानो। बेनि थाखाय बिसोरो लन जानाय बादि जाहैबाय आरो। लन लानाय माने मा होनो बिदिखौ सुद लानाय जाहैबाय। जोंनिफ्राय गभारमेन्ट टेक्स दानलायो आरोना? औ दानो 20% दानो बिसोरो ओमफ्राय प्रतेक गभारमेन्ट रबिबाराव दानलांबाय थायो। ओमफ्राय गभारनमेन्ट लाइसेन्स गोनांब्ला मा हिसाबाव 5 बोसोरनिल' रानिं खालामनो नागिरो? औ बेनोथ' आरोखि ना बेखौनो गासिबो कनफिउस जाजोबदों। दा नोंहा ओमफ्राय बेयाव बेसेबांसो मेनेज खालामना दोनदों नों इनभेस्ट खालामदों नों? जेनेबा माखौ जेनेबा? बेसेबां खै हाजार थाखा इनभेस्ट खालामदों नों बेयाव? 10,000। 10,000 ओमफ्राय बे नोंनि बे 10,000 पुन्जिखौ दिरुननो हायो ना हाया? 10,000 पुन्जिखौहाय रावबो ट्राय खालामाखै बेखौ दिरुननो हागोन खोमा। ओमफ्राय बेखौ डिभाइद खालामनानै बरननांगोन आरोखि बिसोरो बरनगासेयावहाय उम 1,000आवहाय 200 थाखा दानो। आदसा बे जाय हक बे दाननायखौथ' अरजाया नाथाय औ दाथ' गोबां मानसि दं बेयाव ना? औ हाब गोबां दंलै सोरबा बाब बायदियाथ' जोंनियावनो 50,000 1 लाख गाहाम इनभेस्ट खालामदों खोमा? दैलै जों आगोलनियावनो दङ बिदिया 1 लाख गाहामनि हाबबाय बिसोरो। आतसा। दाखालि हाबदों आरो 1 लाखनि हाबबाय आयु माबायदि माहाजोनबो दंलाजोबो। ओमफ्राय दाबायदियाव जुदि हथात खरि जुदि गोजावना होनांगौबा बिनि रिक्सखौ सोर लागोन? बेखौनोथ' बेनि रिस्कखौ सोर लागोन आरो। वाइनि अनारखौ सिनायो ना मायो? बे मानसिखौहाय? अनारखौ जिथुनाखि वाइ एप्सखौ खुलिदों जाय बे औ औ ट्रेडिंखौ औ बेनि बे अनारखौ सोरबा सिनायो ना मायो जाखो? सिनायो खोमालै बिसोर लिडारफोर दङना गुवाहाटियावहाय। बेथ' जोंनि भारत हादरनि नङाना? ओहो ओहो।
र' बोरैबा होनदोंमोन बिसोर सयजन ना बेसेबां लिंक माबा दङ आरो ना गें दं। GTS बाथ' ग्लबेल ट्रास्ट फाइनान्सियेल सार्भिसानो। औ GTS ओमफ्राय माने गभर्नमेन्ट फाइनान्सियेल सार्भिस। ओमफ्राय दा जिथु बेबायदि मोनसे बेंकआनो जिथु अकसमात गोमालांदोंब्ला औ एथ' मानसिफोर थाखा फैसा दोननाय इन्सुर खालामना दोननायफ्रानो अब्ला दिनैनि दिनाव नों आं मानसिफ्रा बे मोनसे वाइखौ मा होननानै एसेग्राब फोथायनानै एथ'ग्राब इनभेस्ट खालामलाबायखो? फैसानि ल'आवसो जायोलै बिदिया। दा फैसानि ल'ब आरोना बायदियाव हथार करे थैना थांबाथ' ना सोरबा अनारखौनो हमनो मोनगोन ना सोरबा मोना एजेन्सिखौ हमनो हागोन। मोना बे मोना गाव मोना गावनि मोना मोना सायावसो इनभेस्ट खालामनायनि माबा औ जाहैयो। बेखौ बयखौबो बुंखादों आरोना नोंसोरो जुदि थैयोबा लस जागोन होननानै बुंखादों आरो। जुदि बोरैबा बेन जानानै थाङोब्ला आरोना बियो औ बेनाथ' ओंखायनो सियरखा बेनाथ' जाखायोखा नों बे स्टाफ थिस्टाफ माबा आर्निं थार्निं बेफोरो बेनो जालांजोब्बाय नालाय बेबोथ' बिदिखौ आयु थानाय नङा आरोना मानो होननानै बुङोबा बेयो दस्रा आउट कान्ट्रिनि बेसेबांबा क्रल कौटि जानानै खारगोन आरोना बिसोर खारगोनथ' नङा बिसोरो गावसिनि बेंकआवहाय जमा खालामहैगोन आरो बिदि इण्डिया गभारनमेन्टआबो टेक्स लायो आरो बे आउट कान्ट्रियाबो फैसा जमायो आरोना बिसोरो मानिबा थाखाय लायोलै बे टेक्सखौहाय जोंनिफ्राय लन लानाय बायदि जाहैबाय आरोना बिसोरो बेनिफ्राय बिसोर बे फैसाखौ बेसेबा खौथि क्रल बाहायो आरो गावसोर कान्ट्रिजों कान्ट्रि बिदिनो चेन्ज जालायबाय थायो आरो फैसाया बिदि आरोखि बियो। ओमफ्राय नों जेब्लासिम बे माबाया ट्रेडिंआ सोलिबाय थागोन अब्लासिम नोंबो बेयाव माबा खालामबाय थागोन आरो ना ट्रेडिं खालामबाय थागोन। औ आं जेब्लासिम थाबाय थायो फैसाखौ बिदिनो 10,000 बख'बाय थानोसै। आतसा थायोब्ला आरोखि थायाब्लाथ' बहा ओमफ्राय दा बेंकआव चेक खालामहैनांगौमोन ओमफ्राय जुदि ओमफ्राय हाबाखैबा वाट्सएपावहाय नाम्बार बिदों बिसोरो। ओमफ्राय नोंनि बे जिथुनाखि दा दुरुननायाव नोंना गवा बायदि जानानै दं नङा होमबा? औ औ नैनि सायाव नों गिनाय दंना गैया दा? आं गियालै फैसाबो गैखाया नालाय। गिया? फैसा गैयिखायनो गियालै आं। आदसा नोंदि बुंहरदोंमोन बे ट्रेडिं खालामनाय जाय जिथुनाखि फार्स्ट टाइम नों इनभेस्ट खालामनो गुबुननिफ्राय दाहार लानानैसो होदोंमोन होनाखै होनबा? औ बेखौ आं मोनखाबाय आरो बेखौ मोनखाबाय सुख'नो हाखाबाय औ सुख'जोबखाबाय गासिखौबो। आदसा सुख'जोबबाय ओंखायनो आं गिला दा बख'खांबाय मानो नांबावगौ आंनो थैबा थैलांबाय। थैबा थैलांबाय औ ओमफ्राय दा नों जेन'बा सोरखौबाफोर बे ट्रेडिंनि सायाव औ जयनिंफोर जानो लुगैबावो नामा ना बले थैलांनो हासिगौ जालाबा हामगौ नङो नामा? आङो माने बेवहाय सोरबाफोर माने गोसो गुदुं दंबा फैसाफोर खामायनो गोसो दंबा हाबजागोन आरो गावसोरनि निस्सय आरोखि ना ओमफ्राय थैयै थाङो गोरोन्थि गैया आरोखि बेखौहाय आं बुंनो हाला आरो। आदसा जिखुनु गावसोर गोसो जानानै जयेन खालामबा फैसा जुदि थांनानै थायोबा मोनगोन आरोखि आसा बेयो आंनाहाय जुदि गाव हाबा बेखौ इनभाइट खालामनो हानाय नङा आरोना बेबायदि आरोखि। हाबोबा खिन्थु गावसोरनि रिक्स थाहैबाय थुनोबो रोंनांगोन। खामानिखौ मावनो रोंनांगोन खिन्थु मानसि थामसि सोलांनाया आरोना अनलि होनबाबो 20,000खौ मोनखायो मास मोनसे एसे गोबाव लायो आरोना सुद लानो नालाय। मास मोनसे नोंनि रियेल नेमा मा नाममोनलाय? रामचन्द्र ब्रह्म। रामचन्द्र ब्रह्म गामिया? जोंना मुङा जरा। आदसा नोंसा फादारथ' गैला? ओहो गैला फादार गैलालै मंला जरा बेखायनो बिराद खस्थ'। बेखौनो मिथिनो लुबैदोंमोन आं। ओमफ्राय आदा नोंबो हाबदों नामा बेयावलाय? आं हाबाखै आरो हाबनायबो नङा। हाबनाङालै बेफोरावहाय गोदाव सोराव जागोन नङाबा उनावहाय ओमफ्रायसो खोनादों आरोखि बोसोरसेल' थासिगोन बायदि। आतसा आतसा ओमफ्राय नै बिसोरखौ फैसाखौ मास मोननैसो थांनानै बख' होजोबनोसै आं। बिदि आरोखि मानसिफ्राबो हाबला जोब्बाय जों लागोआव द्लाम हाबबाय सोरबा 50,000 सोरबा 1 लाख गाहाम मोनला जोब्बायलै माहाजोन जाला जोब्बाय सिगां समाव नों हाबनायफ्रा। खै मास जाखो दा बेयाव ट्रेनिं खालामनाया? आङो मास मोननै जाबाय दाजों। मास मोननै ने गोबाव जायाखै औ मास मोननैल'। नोङो दा सेथि खेब उइद्र' खालामनायखौ मोनबाय ओमफ्राय नैथिखौ मोनथ'नो हायाखै आरो ना? औ नैथिखौ मोनथ'वाखै एसे खालामहैयाखै आं बेयावनो। आतसा आतसा चेक खालामनो थांनांगौमोन ओमफ्राय दा सारभार गैयासो थांबाबो हायाखै। थेवब्लाबोथ' नोङो बे बेंकखौ खुलिनाय समाव मोनसे मबाइल नाम्बार होदों नङा होमबा? औ मबाइल नाम्बार होदों। बे मबाइल नाम्बारावथ' नोंनि फैसा सोनाय बख'नायाथ' मेसेज फैथारो। औ फैथारो एखेबारे फैथारो आंखौ ओमफ्राय दा थगायनो फैदोंना हाया। फैदोंना फैयाखै नोंनाव बियो फैयाखै फैयाखै ना औ फैयाखै बियो। फैथाराखै बियो आरोखि। होमबा नोंजों जिथुनाखि दा वाइ बि वाइ नि सोमोन्दै सावरायदों आङो। औ बेखौ आं अट'मेटिक कल रेकर्डथिं लादों बेखौ चेनेलाव हगारनोसै।
औ हगारजायो आदा हगारनांगौसो जागोन दे